Ayo gaba. Gथ'आ बिसोरा मानो गाबसोखौबा बियो जेनथेन गथ'खौ बासायबाय आङो दा बिनि गाबनायखौ माबोरै थामायहोनो आङो आरो सोर बेखौ बेबायदि दैयाव गालांनाय ले नोंबो आंनि सेरावसो फैनो मोनबायना आंबो खाना मानसि दा नोंखौ मा खालायनो आङो अबाव नोंथ' उन्दै गथ'सो नोंथ' गाइखेरसो लोंगोन आरो दांनानैथ' नोंखौ गोरलै बायदिसो मोनदों मैया दिनैसो दाख्लैफोरसो जोनोम मोननाय खोमा साननै सानथामल' जाबाय खोमा दिनैसो जोनोम मोनजेननाय गोरलैथार मोनदों माथो दांनानै सोर पापिफोरा बेबायदि मावखांदों जों सोर पापिमोन नै नोंनि गावनि बिमा बिफायानो बेबायदि खालायबाय नोंजों अनाखानानो बे गोरलै गथ'खौ बेबायदि हाखराव गालांनानै थैनो थाखाय एसेबां पापि बे गावनि बिमा बिफायानो जागोन बेबायदि नङाबा बेबायदि सोरबा खालायो दा बे गोरलै गथ'खौलाय सोर मानसिया मानो दुश्मन गैया सुथुर गैया मानो बुथारनो बे गोरलै गथ'खौ आरो बे गोरलै गथ'जों सोरालाय बे सुथुर थागोन सोर सुथुर जानो बेया बे गावनि बिमा बिफायानो बेखौ बेबायदि गालांदों खोमा एसेबां गाज्रि बिमा बिफा थायो सोरबा बिफाथ' बिफा बिमा सासेया जोनोम होनानै बेखौ माबायदि हाखराव थैनो थाखाय गालांनो हाखौ अरे चुप गाबनाङा सिथा नोंनि खाफालाबो आंनि बिदि गाज्रि खोमा बेनिखायनो नोंखौ नोंनि जोनोमगिरियाबो नोंजों बेबायदि खालायबाय असे फिसाखौनो आंखौबो आइया बेबायदिनो खालायदोंमोन जोनोम होदोंब्लाबो आंखौबो आलाय सिलाय खालायदों मोनथिबाय दिनै आंनि बे बिमानि थाखाय आं बे अबस्था आरो नोंबो बेनो जानो हागौ नोंखौबो नोंनि गावनि जोनोमगिरि बिमायानो बेबायदि खालायदों मानोथ' जोनोम होयोलै खांनो हायाबा अन्थाव बाथावनो मालायनि जिउखौ बेबायदि खालायनो जेबो अधिकार जेबो मोन्थाय गैयाना बिहा जोनोम होबा होनानै गथ'खौ बेबायदि दैयाव गारनो बुथारनो थाखाय दानि जुगावबो सोरबा बेबायदि खालायो नामा आग्लानि खोथाया गुबुनमोन दानि जुगाव मडार्न जुग साइन्सनि जुग बे गथ' जोनोम जायैनि थाखाय गथ'खौ जोनोम मोनैनि थाखाय होबथानो थाखाय बेसे मा सुबिदा दङ बेफोर सुबिदाखौ लानो रोङासै गथ'खौसो बुथारनो फैदों बेयाव दैयाव गारनानै सोर मानसिलै बेफोरो साला बेफोरबायदि उन्दै गथ'खौ बुथारनो फैनो गावबा गावनो थैनांगौमोनब्रा मानो उन्दै गथ'खौ बुथारनो फैदों हायाबा मानो जोनोम होयो अरे आव गाबनालै गाबा रानि जाखोबा आव एसे मोजाङै रायज्लायनांगौ गिदिर मानसिया फन खालामबाथाय बेबायदि गासिबो खोथायावनो रागा नङा बे बोराया प्लेनिं चपाट खालायजोबगोन आं मोजां रायज्लायनो होदों सिनि बायदि गोदै रायज्लायनो फिसाजोखौ न'आव लिंहरनो होदों बियो आरो गोरासो बोराय खर' मोजाङै रायज्लाय रागा रायज्लायबा फैनाय नङा बियो मिन्थिखा उनाव मा जागोन नङा आइ नोंथ' मिन्थिगौआनो ना मा सोलिगासिनो न'खराव दा एसेबां प्रब्लेम क्रिएट जाजोब्बाय फिसा खोथायावनो दा नोंबो गाज्रि मोननांला जोंबो गाज्रि सानबाय थाला जेबो नोङो थाबनो न'आव फैदो दा मिथिबायना आइ आंनो बुंबाय आंनिफ्रायबो गोरोन्थि जादोंमोन जोंफोरबो गोरोन्थि मावफ्लांबाय दा नोङो फैदो बेफोरखौ जेबो सानबाय थानांला खोथाफोरा बांद्रायनिफ्राय बांद्राय जालांगोन मानसिफोरा मिनिगोन जोंहानि मानसिफोरखौ जोंफोरखौसो मिनिगोन आइ मिथिबायना नों जेबो साननांला दे आंनो सरि बुंबाय नों फैदो न'आव फैदो दानो फैदो दानो फैनो अबाव दंसो लायनो थां नोङो आइ अबाव दङ नों दे खिन्थालाय आं ना नोङो बे बिसिनियावनो दंबा आं लांनो थाङो दे नों थाथ' फैनाङा आंखौ लांनो रावबो फैनाङा आथिं आखाइ दं आंहा थांनो गोसो जाबा थांगोन आरो बेबायदिबा थांखायाबा आङो नोंनि सरिखौ नाङा आंनो पापा बे 2 नाम्बारासो आंखौ सरि होननानै बुंनांगोन बेयो जुदि सरि होननानै बुङो अब्लासो न'आव थांगोन आङो नङाबा थाङा आङो गाबोन कर्टआव लोगो मोनबानो जाबाय दे बुंगोन दे नै नोंसा आइजों रायज्लाय सरि होननानै बुंगोन बियो नों रायज्लाय नै सरि होननानै बुं बेखौ होनब्लासो फैगोन बियो नङाब्लाथाय गाबोन कर्टआव लोगो मोननो थिनदों मोजाङै रायज्लायनो सरि होननानै बुं होनब्लासो फैगोन बियो आं रायज्लायगोन सरि मा जि बुंनो थिनो बेखौनो बुंगोन आं सम्पथिनि थाखाय डिम्पोल दे आंनिनो गोरोन्थि जादोंमोन दे आं गावनि गोरोन्थिखौ गनायनाबो लाबाय सरि दे सरि डिम्पोल आइ एम भेरि भेरि सरि नों दानो फैदो बेबायदि गोरोन्थि आं मावफिनला
सरि आं हाजारबार सरि बुंनांगौबाबो सरि बुंसिगोन नों खालि न'आवल' फैदो सरि दे दोन थांगोन आं नों दुइ नाम्बारनि नाटकखौ बुजियाखै होननानै सानदों आंखौ नोंनि बे सरि माय फुट नों मानि थाखाय आंखौ न'आव लिंहरदों मानो सरि बुंदों आं गासैखौबो मिथिखाजोबगौ नों गावनि आखाइनिफ्राय सम्पथिफोरखौ थांजानो गिनानैसो आंखौ न'आव लिंहरफिनदों नङाब्ला नों आंखौ नाथाय जायानो जाया मानो साजाथों मोजाङानो जादों बेबायदि खालामनायखाय नों एसे सिं जानानै थाबाय कर्टआव थांनाय खोथाखौ बुंनानै बे सम्पथिखौ 50% खालायगोन होननानै बुंनायखाय खामानियावनो फैबाय दासो बुजिबायना नोङो आं मा खालायनो हागौ दासो बिनि उदखारि बिनि गाज्रि आखलफोरा एसे मोजां जासिगोन आरो मायबा खालायबावबा बेबायदिनो खालायबाय थागोन आं नोंखौ बुजिबाय आङो नोंनि दुरबलता लोरबाङा मा नोंनि लोरबाङा बे धोन सम्पथियानो थारमार माने बेनो लोरबांथिया नोंनि हनै अखायाबोसो हनै थाइफ्रिबाय दा नों गोरलैखौ लानानै अबाव थांनो आंहा थानोबो जायगा गैया नोंखौथ' आं जेनथेन बासायबाय नाथाय आं नोंखौ माबायदि केयार लागोन आं हानाय नङा आं खाना मानसि आं गावनो मोनजायाखै फुंनिफ्राय नोंखौ माबायदि फेदेरगोन नोंखौ माबायदि जाहोगोन आङो सानजानायब्लाबो सोरनावबा सोंनानै माबा मोनसे जाहोनो हागौमोन दा बे गोरलै गथ'आ जेबो मोनजायाखै खोमा माब्लानिफ्रायबा बेयाव दंमोन दा मा जाहोनो आं नोंथ' दा गाइखेरनि अनगायैथ' जेबो जानोबो हाखाया आरो आंनियाव जेबो गैखायाबो सानावबा मायबा दखानाव थांनानै सोरनावबा एसे बिनायनानै गाइखेर मायबा जाहोनो हागौमोन दालाय आं हौवा मानसिया नोंखौ माबायदि गाइखेर जाहोनो दा नोंखौ अबाव लांनो आङो अखायाथ' नै हाबायानो दा बेखौ बेबायदि सिहोब्लाथाय लोमजागोन सबावबा हे भगबान एसे मदद खालायहरदो आं बै मन्दिरनि बै सायलाया बे बारान्दाया बेयावसो थांनोसै खोमा बेयाव आरो फुजारिया थानो होआना जेबो नङा दे दिनै सानसेखौ थाहैनोसै बे गथ'खौ लानानै गाबोन सोरांब्लानो बेखौ आं माबा मोनसे मेनेज खालायनांगोन बेखौ माबा मोनसे खालायनांसिगोन आं खाना मानसिया बे नोंखौ माबायदि फिसिनो हानो माबायदि फेदेरनो फोलावनो आंजों थाब्ला नोङो मोनजानायबो नङा आंजों थाब्ला नोङो भिखारिसो जाना थानांगोन मोनजानायबो नङा नोंखौदि बासायनो हाबाय बेनो गोबां गिदिर खोथा सोरांब्लानो आङो बे खुराया फैथों र' बेयो एसे माबा मोनथिसिगौ माबा बे अनाथ आश्रम माबा आश्रम बेफोरफोराव दोनना फैसिगोन आं नोंखौ आं फिनो हानाय नङा आं गावनो मोनजाया नोंखौ फिबो आं माने आंजों थाब्ला नोङो मोनजानायानो नङा अबावबा माबा माबिसो जागोन प्रब्लेमावसो गोग्लैगोन नोङो मालाय नोंखौ फिग्रा मानसि ओंखारगोन ना अनाथ आश्रमाव हैब्लाथाय बेसे गथ' गैजारोङि मानसिफोर दङ बिसोर सोरबा फिगोन नोंखौ बेबायदिनो खालायगोन आं दिनै हरसे जेनथेन थाथारदो फैबाय डिम्पोल औ अभियासलि आंनि न'खा आं फैखागोन औ बेनोथ' जस खननैसोल' नेयोलै नोंनि डिम्पोल नोंनि बे दुगानाय आंनि गथ'खौल' जानो आं जा समल'सो नेदों आंनि समखौ फैनो हो नोंखौ बे न'निफ्राय गैया खालायाबा आंनि मुङाबो जुगामि नङा बा साननैसो था नोङो जाहाथे मानसिफोरा आंखौ गाज्रि नोजोरै गाज्रि साना साननैसोल' था नोङो न'आव खमसे खम आरो दानब्रै दानबा बिनि उनाव नोंखौ आङो बे न'निफ्राय मा सानखोमा दं आंखौ माबायदि बे न'निफ्राय होखारफिननो हागोन मा सान खालायनांगौ बेखौनो सानलायबाय नामा है नङा नों खेबसेबो बेबायदि गाज्रि सानो आं बेबायदि जेबो सानाखैथ' आरो आं सोलायबाय नोंसा बिफानि अननायाव माने आंनि सनाया नोंसिनि बाबाया माने पापाया नोंथ' पापा होननानैसो बुङो नालाय आं बिनि अननायाव सोलायबाय आंबो न'खर मोजां लुबैयो संसार मोजां लुबैयो नांज्लाय खमलाय थानो लुबैला सोलायबाय आङो अ नंगौ नङा सोलायबाथ' मोजाङानो आरो सोलायाबा नोंनि थाखायनो गाज्रि जाबाय आंनि पापाया नोंखौ लाबोनाङामोन नाथाय लाबोबाय मा खालायबावनो दाथ' आङो बिनि बारगाबो थांनो हाला लाबोबाय नालाय लाबोबाय थाथोसै नोङो मोजाङैनो था बेनिखायनो आंबो बेखौ एक्सेप्ट खालायना लाबाय गनायना लाबाय नोंखौ पापाया मोजां मोनोखायसो पापानि बाथ्रा साननानैसो आङो आरो जेबो माबायासै थानांगौ थादो नाथाय समबालिना मोजाङै थाखा मायबा जुदि गाज्रि खालायबावनो सानो आंनि बे साननाया सोलायखागोन नोंखौ न'निफ्राय होखारहरखागोन आरो आं मा खालायनो हागौ नों बेखौबो मिथिखागौ
बेनिखायनो बिसि जानानै फैदों जोंहा पापानि बिसि जानानैनो न'खरखौ सामलायनानै न'खरखौ बेंनानै मोजाङै था नङाब्ला आंनिख्रुइ गाज्रि रावबो जानाय नङा औ नों खालि गाज्रिखौल' साननांला दिम्पोल आंबो दिनैनिफ्राय सोलायबाय नोंबो सोलायदो आंबो नोंखौ मोजां नोजोरै माने मिलि गोरोबलायनानै थानोसै न' गंसे नालाय न' गंसेनि मानसि देनाय सोर सानबेसे फावथिना खालामना थानो हायो नुसिगोन आं बानायसिनो फेभरेट कफिखौ लाबोना होनि नोंनि फेभरेट कफिखौ नोंनि फेभरेट कफि ना जोमोदैसो गारनानै होगोन आं बे कफियाव जोमोदै मिक्स खालामनानै होफैगोन आं नोंनो सारि सैमा दंलै नोंनि गोदै रावाव गलिग्रा मानसि नङा आङो मिन्थिखागौ आं नोंनि महरखौ नोंनि फावथिनाखौ बुजिनो हाखादों आं नों मानो खालायदों बेफोरखौ नाथाय आंबो माबा मोनसे सानखांनानै फैबाय आरो पापानि खोथाखौबो साननानै जायखियानो जाया मानो पापाया फिसाजो जागोन होननानै नोंनि उदैयाव थानाय फिसाखौ बेसेयावनो जेनेबा आंनि जानो गोनां फंबायखौ नङाबाबो पापानि थै दंब्लालाय आंनिनो फंबाय जासिगोन माथो खालायबावनो सुखुवाबाबो फैबालाय बे संसाराव फैनो जासिगोनानो माथो खालायबावनो आरो पापाखौ साननानैसो आं बेफोरखौ खालायदों इसोर आंखौ गाज्रि मोननांला दे इसोर उफाय गैला आरो आं दुगैयाखैमोनबो सानसे अबावथो दुगैनो दै मोनबावनो आङो जानोनो जेबोखौनो मोनबावा जानोनो दै मोनबावा आरो दुगैनो अबाव दै मोनबावनो इसोर आं दुगैयालासिनो नोंनि मन्दिराव नोंनि बे बारान्दायाव आगान होबाय आंखौ गाज्रि मोननांला इसोर निमाहा होदो इसोर दुगैयालासिनो मन्दिराव आगान होनो माबोरैबा मोनो नाथाय उफाय गैला बे गथ'नि जिउखौ रैखा खालामनो थाखाय आं दुगैयालासिनो बे मन्दिरनि बारान्दायाव आगान होनाय जाबाय गथ'खौ लाना बेयावनो थानांसिगोन इसोर दिनै सानसेनि थाखाय आंखौ गाज्रि मोननांला भगबान लांनोबो लांनो अबाव लांनो जायगायानो गैया बे मन्दिराल'सो मोनसे जायगा दङ भिखारिफोरनि थाखाय फुजारिया हाबनो होआ नाथाय माथो खालायबावनो बे गथ'नि जिउखौ रैखा खालामनो थाखाय आं हाबनाय जाबाय आरो उफाय गैला गाबोन फुजारिनो खोन्थानांसिगोन आं फुजारियाबो बुजिगोन दे बे गोरलै गथ'खौ लाना अबाव थाङो बास दिनैनि हरा जेन थेन थांगौब्ला गाबोन सान जाब्लानो मायबा मोनसे खालायनांगोन गथ'आलाय मा सिरि जाखो उन्दुलांबायना मायथाय उन्दुलांबायना ना मायबा जाबायसो गथ'आ मेगनजोंबो नुनो मोनला जेबो जायाखै दे मोजाङैनो दङ उन्दुलांबाय खोमा बियो मेंबाय बिसोरो जेबो मोनजायासैबो आरो अखाबो हादों गोजांनायसो मोन्दोंना मायबा गथ'आ जियाबो गोबासो आंनावथ' जिबो गैला उफाय गैला आरो दे जेन थेन इसोर लाखिथारदो बे हरसेखौ गथ'खौ मोजाङै नोंनिसिम आर'ज गाबनाय आंहा बे गोरलै गथ'खौ जेबो दाजाहोसै मोजाङै थाथोंसै मा जाखो बे बारहुंखानि नाम्बारा फन खारायो माथो सुइच अफ फनानो नाङा नट रिचेबल होनगोन खेबसे सुइच अफ होनगोन खेबसे मा जादों बिनि नाम्बारा मा नाखै एसेबो रेसपन्सिबिलिटि होनायनि खोथा गैया नामा बियो बिमाया जे फन खालायगोन मिन्थिया बियो मबाइलखौ बेबायदि खालामना दोनदों खेबसेथ' फन खालायनो हागौ फटमाखौनो फन खालायनो र' आङो मा बुंनो दा हेलौ मादै औ बारहुंखानि फना मानो नाखै फना सुइच अफ जागासिनो बारहुंखानो होलाय फनखौ बारहुंखायानो फन होनो थिनदों उथारमाने आदा बारहुंखाया फन नाखै आरो आदा बारहुंखाया खिन्थायाखै खोमा मादैनि सिगाङाव अबाव दंमोन आं दा मा होनना बुंनो खिन्थानांगोन खिन्थानाङाबा आदा बारहुंखाया जेबो खिन्थालासै आंनो मा बुंदां हेलौ खोनादोंना खोनायाखै आंबा मा बुंनांगौ दा आदा बारहुंखायाबो जेबो बुंलासै दाननानैसै मादैनि फनखौ हमखाराबा आं सुइच अफ खालामनानैसै हेलौ मा जाखोथाय बे फाग्लियाबो फनखौ दानना होबाय खोमा हेलौ ओइ जाम्बि हेलौ मा जाना दंथाय बिसोरो फन खालायबा फन मोना सासे फन हरनामाबो दाननासो होबाय फाग्लिनो आं साननैनि उनाव थांसिगोन खिन्थाहरनो नागिरदों फन मोना मानसिफोरानो रेसपन्सिबिलिटि होननाय जेबो मोनसे खोथा गैया बिमायादि दाबसे जायगायाव फैदों गारनानै खेबसेबो फनबो खालाया बियो रागासो जोंनो ओंखारदों हेलौ आदा बारहुंखा मादैया फन खालायदोंमोन बेनिफ्राय नोंखौ फन खालायदोंमोन सुइच अफ मोननानै रागा जोंना आंखौ फन खालायदों बेनिफ्राय अबाव थांदों होननानै सोंदों आं मा बुंनो आं जेबोखौनो बुङासै फनखौ दानना होबाय नोंखौ फन खालायना मोनैनि नोंखौ सोंबाय दङ अबाव दं होननानै आं जेबोखौनो बुंनो हायासै गिनानै आं सुइच अफसो खालामना दोनदों नों फन खालायनाय मादैखौ माबोरै नंगौ नामा माने मबाइला माबा नांनो नागिरा नेट मोना बेयाव नों जेबोथ' बुङाखै आइखौ माबा बुंदों नामा नोङो
बेसेबा रागा जोंदों नों फन खालायहर आं जेबो बुंनो हाखाया मादैखौ नों बुंहर औ देनाय आं खालायगोन दे खालि नों जेबो बुंनाङा दे औ बुङा जायखिजाया आइया जुदि नोंखौ आरो फन खालायबावो नों बुंबानो जाबाय आदाया नोंखौ फन खालायगोननो फन खालायनो थिनदों नोंखौ बा आदाया फन खालायगोन बेबायदि होनना बुं बे बारहुंखाया थारमाने बिमानो जेबो खिन्थाखायाखै आरो खिन्थाब्लालाय अबावथो फैनो होगौमोन रितुआ मोनथिखाया बियो जेबो दे बिमा बिफाखौ थगायनो हामा थार खोथा बुंनानै फैनांगौ जेरावखि थाङा मानो नंखाय बुंनाङा आबै बेबायदि नंखाय बुंनानै बेबायदि फैनाङि जायगायाव फैब्लाथाय आरो नोंसा आइयाथ' नों मोनथिखागौ जोंलाय माथो गोदानै बुंबावनो नोंसा आइनि आखलफोरखौ मोनथिखायो दा फैनानै नांज्लायफैनोबो हानाय नोंनि खोथाखौ मोनथिब्ला बेयाव फैदों होननानै बिनिखायनो नोङो थाबनो थांदो बिनिफ्राय नों गाज्रि मोनना आं बेबायदि बुंनायखाय आं न'खर गंनैनि गेजेराव नांज्लायनाय जागोन होननानैसो बुंदों खोथाखौ आबै नोंबोथ' आंनि आबैयानो जायो देनाय जानो हागौ आंहा थैजों सोमोन्दो गैया नोंजों नाथाय नोंबो आंनि आबैनि बैसोनिनो आंबो नोंखौ आबै होननानै बुंनो लुबैयो आबैया नोंसानाव फैनायखाय आंखौ गाज्रि मोनदों नामा आबै नाय बारहुंखा आंहाबो जेनेबा आं नोंखौ बिदि गाज्रि मोना मानोथो मोननो थेवबो दा माबोरैबा अबस्थाफोरानो माबोरैबा जाना दंना नोंखौ मोजां मोनबाबो गाज्रि मोनबाबो माने खोथायानो माबोरैबासोखा मोजांबो मोननो हाया गाज्रिबो मोननो हाया बेबायदिसो आरो नोंसा बिमाया डेन्जारखा बियो जुदि नोंखौ बेयाव फैदों होननानै मिथियो बेसिम होसोबोनानै नांज्लायफैगोन जोंफोरजों आरो बेबायदि जानायखौ आं लुबैया नङाब्लाथ' आङो जेबो मोना औ आबै गिदिर मानसिखौ नंखाय बुंनो मोना बेबो नंगौ थार नाथाय आंबो बेयाव फैनो लुबैखायोमोन सानसेब्लाबो आं नायनो लुबैयोमोन खोनाबायल' थायोमोन नुवामोन बेनिखायनो आङो माने फैबाय आरो आइखौ नंखाय बुंनानैब्लाबो मानोना सैथोखौलाय नों सिखोमानोथ' हाया सानसेबाबो नुजाफैखायो सैथोआ सैथोखा आरो नंखाया नंखायखा आरो आबै आंनि बायदिब्ला अननाय मोजां मोननाया थैजोंल' सोमोन्दो जाया माने थैजों सोमोन्दो थानाय मानसियाल' थार अनलायनो हाया बा फोथायलायनो हाया सोमोन्दोआ गावनि थैजों सोमोन्दो थायाब्लाबो मोनसे गोथार सोमोन्दो जानो हायो आं बेफोरखौ मिथिगौ बारहुंखा आं बुजियो बेफोरखौ आं गासैखौबो मिथिखागौ खालि आङो नोंसा आइखौ बेयाव फैजानो गोसो गैया आरो माबोरैबा नोंसा बिमाया नोंसा आइया मोनथिनांगौब्ला बियो बेयाव फैखागोन बेखौ लुबैया आङो बेनिखायनो आं नोंखौ थांनो होदों बेनिफ्राय जागोन दे आबै थांगोन आं नों टेनसन लानाङा